हाय लोगोफोर क्रिसमासनि मुङै बयनोबो दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन बयनोबो बरायनाय आरो अननाय जासिहरनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननो एसे जोंनि प्रग्रामखौ दिन्थिनो सानदों आरो माने जोंना गामिया फिसासो दे लोगोफोर सेंग्रा सिख्लाफोरबो बहुत खम नालाय उन्दै दासो जाफुहांदों बेखायनो एसेबां माबा जाथ'वाखै आरो खोन्थाना नोंथांमोन गिर्जा थांनोसै दायो प्रग्रामावहाय। नोंथांमोननो जेसेबां हायो एसे दिन्थिनो नाजानोसै। दा भिडिअ लाग्रा मानसिसो मोनगोन ना मोनाथाय माने आंबो बाहागो लानाय जागोन नालाय प्रग्रामाव, बेखायनो भिडिअ लाग्रा मानसि नागिरनांगोन र'। नै जोंनि गामिनि गेटआ, जोंनियाथ' गामियाबो फिसा नालाय बिदिनो आरो सेंग्राफोर इसेबां बिदि मावग्राफोरबो गैया, उन्दै गोजासो, बेनिखायनो बेखौनो जोंनि थाखाय माने बिराद जथेस्थ' होननानै बुंनांसिगोन आरो। प्रग्रामा सोलिहांबाय थादों दायो, ओमफ्राय नै गिर्जाखौबो दासो लुहांबाय थादों जोंनिया, माने क्लियार जाथ'वाखै आरो बनायहांबायसो थादों। ओमफ्राय बे भिडिअआ 25 डिसेम्बरनिनोमोन आरो साननि, ओमफ्राय आङो माने माखासे प्रब्लेमनि थाखाय भिडिअखौ आपल'ड खालामथ'नो हायाखैमोन, बेखायनो नै दिनैसो आपल'ड खालामनो टाइम मोनदों आरो बेखायनो दिनैसो आपल'ड खालामनाय जाबाय। नोंथांमोननो माखासे प्रग्रामखौ दिन्थिनो सानदोंमोन, ओमफ्राय दिन्थिनो हायासै आरो लानो हायासै आं भिडिअखौहाय, बेखायनो दायो र' माखासे नै जानाय लोंनायफोरखौनो देखायनोसै आङो। सिख्लाफोरा फट' लानायाव जोबोद बिजि, बा गराय बायदि खायलें गोजा। ओंखाम जाथ'वा फट' लानाया भिडिअस खालामसै आंहा सिटिमोननि गेटआ। थांसै आंखौलाय लाफाया आरो जेनेबा गावसोरल'। बबे जायगायाव दङ नों थाखुमानानै सिरि गाबज्रि हरा फानो दिनै आंखौ थांगोन आं नोंनियाव बिरै जा समायना गोजाखा नै सिख्लाफोरा मालाय, जों गामिनि सिख्लाफोरा नै मोजां ना लोगोफोर। ओमफ्राय नै 25 डिसेम्बराव जोंनिया जमा बिदि रायजोआवनो ओंखाम जायो आरो मोखां नायलाय रावबो न'आव लांनो मोना, गासिबो फैजोबनांगौ, बेयावनो जानानै थांनांगौ आरो थफ्ला थफ्लि बिदि लाबोनो मोना। जों गामिनि रायजोफोरखौबो एसे दिन्थिनानै होनोसै नोंथांमोननो, नायबानो जाबाय नै सोरखौबाफोर सिनायो नामा सोरबाफोर। गाबज्रि हरा फानो दिनै आंखौ
गोजोन गोजोन जि सायगौमोन दै साबाय मोजां अर आंथ' नङाबा बारा अरनानै अरफिननानै आंनि जिउआ गोजोन जाबाय सिसनियाव सोलाय जाबाय मा रंजानाय बे जिउआ Babu mencana ha. Tidur parah besar seorang ni ha. Nei, reiziger. जोंना मामाखौ दोमिया खाम जासिदों. जाना होलाय थिगसे. मोजां नुसिदों मालाय हनै. दख'नाया मोजांथार. नुयिया गोबाव जाबायलै नोंखौ. खाम जाना हो. आं लाना होनग्रा लासिखौ लानो बिराद मोजां मोनो मालाय आजार लासि एकदम जिसुनि मावनाया मागोमोथार आङो मेथाइ मोनबाय गावनि बिखानि थै बोहैहोनानै आंखौ रैखा खालामबाय गावनि बिखानि थै बोहैहोनानै आंखौ रैखा खालामबाय गोसोआ गोजोन गोजोन जिउआ सुखु गोजोन साहा मोनजाथ'वाखै खोन्थाखांबाय मामाया दख'ना गोदान गानाखै मोजां मोसाना खिथाग्रा एबार जों जानोसैलाय नै जों जानोसैलाय एबाराव जाखांबाय माखासे जोंहा बाबानि नै जोंहा बाबानि सेकेन्ड जाग्राफोरा Wah, mana dong? Wah, don ektora. Dah. Mama tante deh. Ya, naik ke sini di tengah lagi. Oh, ini ada arman pinjau. Nah, burojin sabar ja. Ketau. Bedo. Dali. Bandak deui naik. Wah, Chris pernah. मिथिंगा नों बेसे समायना रंजाहोयो नों आंनि गोसोखौ मिथिंगा
समायना रंजाहोयो नों आंनि गोसोखौ गोसोखां वा बिसोरनि सिलिनि दाउ नैबे सिमानि मालाय बिब' बिनानाव मा रानदों नोंलाय बानलु आं बानलु संख्रि रानदों बे सिख्लाफ्रा बिराद रानसिनि बानलुखौ अयथासार जायो बानलुआनो आलुवाखै ना मालाय थाइनै जादों बिदिर नाङिनिब्रा जोंना रंजाहोयो नों आंनि गोसोखौ निजोरा बोहैलांदों दैमानि दैयाबो रोजाबो दाउसिनफ्रा रैसुमै देंखोजों गोसोआ आंनि रंजाखा